खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी आरो बे समाव हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा हादोरनिनो गासैबो रायजो राजाफोरनिसिम माखासे मानि बाथ्रा खावलायदों। नंगौ बे समाव हादोरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनिसिम हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा माखासे मानि खावलायहरदों। बिथाङा मा खावलायदों? हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा मा फोरमायदों? बिथाङा फोरमायदों दि हादोरनि साफ्रोमबो रायजो राजाफ्रा पेट्रल, डिजेल, गेस, सना रुफाफोरखौ खम बाहाय। हाबा बिबाफोराव सना दाबाय आरो अनलाइननि गेजेरजों मुवा बेसादफोरखौ दैथायहरनायखौ खम खालामनांगौ होननानै बे समाव फोरमायदों। जुदि नोंथांमोननि नखरावबो जुदि गोथार जुलि जानो गोनां दङ अब्लाबो सना बायनायनिफ्राय एसे जानगाराव थानांगौ होननानै बे समाव फोरमायदों। रांखावरिखौ गोसो बायदि दा बाहाय, जेसे हायो एसेबांनो सेभ खालामनायनि बाथ्रा बुंदों हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा। खमैबो से बोसोरसो सना रुफा बायनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। नखरफोराव गामि दथायफोराव जुदि गोथार जुलि एबा हाबा दङब्लाबो एबा हाबायाव गोनांथि जादोंब्लाबो सनाखौ बायनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। लोगोसे हागौमानि मोब्लिबजों सोलिनाय गारि मटर बाहायनो होदों। नांगौ बायदि गेसफोरखौ खम बाहायनो होदों। नांगौ बायदि पेट्रल डिजेलखौ खम बाहायनांगौ होननानै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा खावलायहरदों। आरो बे खावलायनायानो जाहैबाय हायदाराबादनि मोनसे जुथुमा मेलनि गेजेरजों रायजो राजाखौ खावलायहरदों एबा भारत हादरनि साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ फोरमायदों दि पेट्रल डिजेल बाहायनायखौ खम खालामनांगौ आरो हागौमानि मोब्लिबजों सालायनाय मटर गारिफोरखौ बाहायनो नांगौ होननानै बे समाव खावलायदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा। मानो होनना बुङोब्ला गुबुन गुबुन हादोराव दासिमहालागै दावहाया सोलिगासिनो दं। बेफोर दावहाखौ नोजोर होनानै जोंनि भारत हादराव जाहाथे बेफोरबायदिफोरनिफ्राय आंखालाव गोग्लैया, लोगोसे रायजो राजाफोरा सना रुफायाव रांफोरखौ खरसा खालामनानै बा बाहायनानै गावखौ जेंनायाव खोख्लैनानै लाया, बेफोरखौ नोजोर होनानै बेफोरबायदि मुवा बेसाद बायनायनिफ्राय जानगाराव थानो खावलायदों। आरो लोगोसे नोंथाङा जुदि बहाबा मुवा बेसाद दैथायहरनोब्ला अब्ला नोंथांमोना अनलाइननि गेजेरजों दैथायालासेनो माखासे जोंनि भारत सरकारा सुबिदा होनाय नेमखान्थिखौ बाहायनानै अफलाइननि गेजेरजों दैथायहरनो थाखाय खावलायदों हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथाङा।